ओरैनो जोंनाव 12:45 जोंनाव सफैदों 12:45 सफैनानै लगे लगे बाय'टेक्नोलॉजी डिपार्टमेन्टआव मोनसे इनक्यूबेशन सेन्टार होननाय दङ। इनक्यूबेशन सेन्टारा जाहैबाय मोनसे मासरुमखौ बोरै प्रडाक्शन खालामनाय जायो, बाहाय बोरै बे स्पन बे माबा गुटी माबाफोरखौ बोरै प्रडाक्शन खालामनाय जायो, बेनिफ्राय जों दस्रायाव बोरै हरो आरो बेजोंनो बोरै जों ट्रेनिं होयो माखासे माबाफोरनो फार्मार्स। आरो बे फार्मार्सफ्रा ओरैबायदि जायगानिफ्राय जों लाबोयो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट उइथिन द स्टेट, नट अनलि उइथिन द स्टेट, इभेन माने भुटाननिफ्राय दङ, सिक्किमनिफ्राय दङ, एखमबा नेपालनिफ्रायबो फैयो। दा बेफोरबायदि माखासे फार्मार्सफोर फैयो आरो दा बिसोरनो जोङो ट्रेनिं होनानै हरो बै बाय'टेक्नोलॉजी डिपार्टमेन्टनिफ्राय इनक्यूबेशन सेन्टार आन्डार द हेडशिप अफ प्रफेसर सन्दीप दास, बिनि आन्डारावनो बैफोर ट्रेनिंखौ होनाय जायो। आरो बे ट्रेनिंखौ मोनखांनानै बिथांमोना गावबागाव जायगायाव थांनानै नैबे जिनिसखौ बोरै प्रडाक्शन खालामनाय जायो बे मेसेजखौ गावसोरजों लोगोसे लांफानानै गावसिनि जायगायावबो आरो माखासे मानसिफोरनो माखासे फार्मार्सफोरनोसो फोरोंहैयो आरो बेबादियैनो जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय नैबे जिनिसा गोबां जायगायाव थांनानै मासरुमखौ जों बोरै प्रडाक्शन खालामनाय जायो, बोरै फोनाय जायो, बोरै गायनाय जायो, बे जिनिसा गोसारनिफ्राय गोसारलांगासिनो दं, गोसारलांगासिनो दं। दस्रा स्टेटजों कम्पेयारिं टु द आदार स्टेट्स नैबे बेलायाव जोंहा एसे आगोलसिनाव आवगायलांबाय होननानै जों बुंनो हायो आरो बेजों लोगोसे उनाव माननीय जोंनि गभर्नर सारा जोंनि माबायाव फैयो, कनफारेन्स हलाव फैयो। कनफारेन्स हलाव फैनायनि सिगां भिसि सारनि रुमाव थानानै एसे रिफ्रेशमेन्ट लानानै ओमफ्राय माबायाव कनफारेन्स हलाव फैनानै माखासे जोंनि स्टाफ अफिसार्स बिसोरजों माखासे इन्टारेक्शन, नट एक्जाक्टलि इन्टारेक्शन बाट मोनसे गावसिनि बुंनांगौखिनिखौ बुंलाङो आरो भिसि साराबो गावनि बुंनांगौ बुंबाय। ओमफ्राय थिग बिदिनो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार अफ बिटिआर बिथाङाबो दङमोन, बिथाङाबो गावनि बुंनांगौखौ बुंबाय। आरो उनाव गभर्नर सारा गावनि जिखिनि बुंनांगौ बेखिनिखौ बुंलांनानै थांबाय आरो जिखुनु जाया मोजाङै मोजां थांबाय, मोजाङै मोजां जाबाय प्रग्रामा बेखिनियानो। गोजोन्थों, थेंक इउ। ओरैनो जोंनाव 12:45 जोंनाव सफैदों 12:45 सफैनानै लगे लगे बाय'टेक्नोलॉजी डिपार्टमेन्टआव मोनसे इनक्यूबेशन सेन्टार होननाय दङ। इनक्यूबेशन सेन्टारा जाहैबाय मोनसे मासरुमखौ बोरै प्रडाक्शन खालामनाय जायो, बाहाय बोरै बे स्पन बे माबा गुटी माबाफोरखौ बोरै प्रडाक्शन खालामनाय जायो, बेनिफ्राय जों दस्रायाव बोरै हरो आरो बेजोंनो बोरै जों ट्रेनिं होयो माखासे माबाफोरनो फार्मार्स। आरो बे फार्मार्सफ्रा ओरैबायदि जायगानिफ्राय जों लाबोयो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट उइथिन द स्टेट, नट अनलि उइथिन द स्टेट, इभेन माने भुटाननिफ्राय दङ, सिक्किमनिफ्राय दङ, एखमबा नेपालनिफ्रायबो फैयो। दा बेफोरबायदि माखासे फार्मार्सफोर फैयो आरो दा बिसोरनो जोङो ट्रेनिं होनानै हरो बै बाय'टेक्नोलॉजी डिपार्टमेन्टनिफ्राय इनक्यूबेशन सेन्टार आन्डार द हेडशिप अफ प्रफेसर सन्दीप दास, बिनि आन्डारावनो बैफोर ट्रेनिंखौ होनाय जायो। आरो बे ट्रेनिंखौ मोनखांनानै बिथांमोना गावबागाव जायगायाव थांनानै नैबे जिनिसखौ बोरै प्रडाक्शन खालामनाय जायो बे मेसेजखौ गावसोरजों लोगोसे लांफानानै गावसिनि जायगायावबो आरो माखासे मानसिफोरनो माखासे फार्मार्सफोरनोसो फोरोंहैयो आरो बेबादियैनो जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय नैबे जिनिसा गोबां जायगायाव थांनानै मासरुमखौ जों बोरै प्रडाक्शन खालामनाय जायो, बोरै फोनाय जायो, बोरै गायनाय जायो, बे जिनिसा गोसारनिफ्राय गोसारलांगासिनो दं। दस्रा स्टेटजों कम्पेयारिं टु द आदार स्टेट्स नैबे बेलायाव जोंहा एसे आगोलसिनाव आवगायलांबाय होननानै जों बुंनो हायो आरो बेजों लोगोसे उनाव माननीय जोंनि गभर्नर सारा जोंनि माबायाव फैयो, कनफारेन्स हलाव फैयो। कनफारेन्स हलाव फैनायनि सिगां भिसि सारनि रुमाव थानानै एसे रिफ्रेशमेन्ट लानानै ओमफ्राय माबायाव कनफारेन्स हलाव फैनानै माखासे जोंनि स्टाफ अफिसार्स बिसोरजों माखासे इन्टारेक्शन, नट एक्जाक्टलि इन्टारेक्शन बाट मोनसे गावसिनि बुंनांगौखिनिखौ बुंलाङो आरो भिसि साराबो गावनि बुंनांगौ बुंबाय। ओमफ्राय थिग बिदिनो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार अफ बिटिआर बिथाङाबो दङमोन, बिथाङाबो गावनि बुंनांगौखौ बुंबाय। आरो उनाव गभर्नर सारा गावनि जिखिनि बुंनांगौ बेखिनिखौ बुंलांनानै थांबाय आरो जिखुनु जाया मोजाङै मोजां थांबाय, मोजाङै मोजां जाबाय प्रग्रामा बेखिनियानो। गोजोन्थों।